ड्राग्सनि जोबथा बिदाय हादोरसा नाङैनो ड्राग्स सिलिंखार हाबाफारि गिख्रंथाव ड्राग्सनि हेंथायै सेबनानै हमनो हानाय फेग्रा बेसादफोरखौ सिलिंखार खालामनाय हाबाफारि रबिबाराव नलबारिनि दौलाहालाव 14थि आसाम पुलिस बेटेलियननि लांगोनायाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया हादोरसायारि खोलोबनि फेग्रा बेसाद सिलिंखार खालामनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो। गिबि मन्थ्रिया रलार सालायना सिलिंखार खालामबाय ड्राग्स 472.51 कौटि रां बेसेननि ड्राग्स सिलिंखार आसाम पुलिसा खमैबो 10 सान हमनानै 472.51 कौटि रां बेसेननि ड्राग्स सावगारगोन आरो आसाम पुलिसनि नाजानायाव हादोरसानि मोनफ्रोमबो जिल्लायाव बेबायदिनो फेग्रा बेसाद सिलिंखार खालामनाय हाबाफारि आजावदों। यार बजार मूल्य 472 crores আৰু ইয়াক জ্বলাই বা ইয়াক ভাঙি বিনষ্ট কৰিবলৈ আমাক 10টা দিন সময় লাগিব। আজিলৈকে আমি ড্ৰাগছ যেটো নষ্ট কৰা বা ড্ৰাগছ কৰায়ত্ব কৰা এই গোটেইখিনি যদি চাবলৈ যাওঁ প্ৰায় 3,227 কোটি টকাৰ মূল্যৰ ড্ৰাগছ এতিয়ালৈকে যোৱা 5 বছৰত অসম আৰক্ষীয়ে জব্দ কৰিছে। हाबाफारि बायदियै गसाइगावआवबो ड्राग्स सावगारनाय जायो। क'क्राझार जिल्ला खुंथायनि दैदेननायाव गसाइगावनि श्रीराम पुलिस बादानि संकस दैमानि रुगुङाव सावगारो फेग्रा बेसाद 3,000 किल'ग्राम गान्जा आफिं 6 किल'ग्राम हेर'इन 2 किल' 250 ग्राम 2500 टेब्लेटजों गुबुन हादोरनि सिगारेट बायदि गोबां फेग्रा बेसाद सावगारनाय जायो। क'क्राझार पुलिस खुंथाया खमैबो 20 कौटि रांनि ड्राग्स सिलिंखार खालामो क'क्राझार पुलिसा। थांनाय बोसोरनैयाव क'क्राझार जिल्लानि गुबुन गुबुन थानायाव हमनाय फेग्रा बेसादफोरखौ सावगारनाय जायो होननाबो फोरमायो क'क्राझार जिल्ला पुलिस गोजौ बिबानगिरिया। এই যিমান আমাৰ ইয়াতে আজি ড্ৰাগছটো ডিসপোজ হৈছে এটো লাষ্ট 2 বছৰত যিমান আমাৰ এনডিপিএস কেস বিলাক হৈছে তাৰ হেতু সিজড ম্যাটেৰিয়েল আছে হেতু প্ৰপাৰ ফৰ্মালিটিজ লৈ আজি প্ৰসেসটো কৰা হৈছে। फारसेथिं तामुलपुर जिल्ला पुलिसनि दैदेननायावबो बरखात गोथैसालि फोथाराव मोनसे ड्राग्स सिलिंखार खालामनाय हाबाफारिनि दारैनो गोबां बिबांनि फेग्रा बेसाद सावगारनाय जायो। तामुलपुर जिल्ला गोजौ पुलिस बिबानगिरि सुमन चक्रवर्ती लेङाइ कमिशनार अनुपम डेका तामुलपुर महकुमा रायजोआरि फाहामसालि बिबानगिरि फानु कसारिखौ लानानै गोबां बिफाननि गोबां गोजौ थाखोनि बिबानगिरि बिथांमोननि नुजाथिनायाव ड्राग्स उदां समाज सोरजिनायनि थांखियै तामुलपुर पुलिसा सेबनानै हमनाय गासै 71,92,080 रां बेसेननि फेग्रा बेसाद सिलिंखार खालामनाय जायो। तामुलपुर पुलिसा 87.868 किल'ग्राम गान्जा मोन 6,855 फेग्रा केप्सुल आरो 2.832 ग्राम ब्राउन सुगार सिलिंखार खालामो। ड्राग्स उदां समाज सोरजिनायाव बयखौबो मदद खालामनो थाखायबो खावलायो तामुलपुर पुलिस गोजौ बिबानगिरि बिथाङा। ড্ৰাগছৰ ক্ষেত্ৰত একদম 100% আমি একশন হ'ব লাগে। কি ইনফৰমেশ্যন আছে যদি কিবা আছে আমাক শ্বেয়াৰ কৰক আৰু আমি সদায় ড্ৰাগছ মুক্ত এখন সমাজ গঢ়িবলৈ সদায় আমি এইটো চেষ্টা কৰি থাকিম। ব্যুৰো ৰিপৰ্ট অসম লাইভ 24 বডো লাইভ 24।